बे मोनसे रेलि रिक्रुटमेन्ट मोनसे रेलि बेखौ खालामबाय थानाय जादों। दिनैहाय जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय जोंनि नैबे काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेनो बासुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेनो बेवहाय जोंनि 15 नं काजलगाव जि UPPL ब्लक लोगोसेनो 13 नं UPPL ब्लक आरो लोगोसेनो बे ओनसोलाव थानाय जोंनि जि NDFB बिथांमोन बै समनि दा बेवहाय जों खौसेयैनो दिनैहाय नैबे बे रेलिखौ जागायनो थाखाय थि खालामनाय जादों। दा बेवहाय बाहागो लानो हानाय जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि दिलीप कुमार बसुमतारी आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे लेङाइ आफादगिरि सोरांसार बसुमतारी लोगोसेनो दिनैहाय जि हाबाफारिखौ लादों प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं जि रेलि बेनि सासे क'अर्डिनेटर सोरांसार बसुमतारी आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय जोंनि जि रेलिनि बा प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं रेलिनि सासे क'अर्डिनेटर बिथां उत्तम चन्द्र बर' आरो बेवहायनो जोंनि काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर बासुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारिनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय मानगोनां बिथांनिसिम आरो जोङो बे समाव गोबाव खालामालासेनो हाबाफारिखौ जागायनो थाखाय मानगोनां बिथांखौ गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय आरो आलासिजों लोगोसे गासैबो बाहागो लानो हानाय मानगोनां दैदेनगिरि आरो गासैबो जोंनि बाहागो लानो हानाय लाइमोन बिथांमोनखौ जोंनि फोथार सिङाव हाबबोनो थाखाय गुरै खावलायबाय आरो दान्दिसे जोङो सावरायनाय हाबाफारि लागोन। जोङो बै साजायनानै दोननाय जि दायास बे दायासनि मोखाङावहाय दान्दिसे जों सावरायगोन। जोङो जोंनि उद्देश्य थांखि आरो नोजोर बेखौ जोङो नोंथांमोननो फोरमायनानै होनो थाखाय जोङो हाबाफारि लादों। दा बेखायनो गासैखौबो बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय। ट्रेनिं लानायनि गेजेरजों जोङो माब्रैहाय जोङो बाहागो लानो हागोन, माब्रैहाय जोङो फैबाय थानाय जि रिक्रुटमेन्ट जागोन बेवहाय जोङो मोननो हागोन, बिनि गासै बाथ्राफोरखौ गुवारै फोरमायथिनानै होलांनो थाखाय आं बिथांखौ मानगोनां बिथां उत्तम चन्द्र बर' बिथांखौ गावनि समखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच जोंनि नैबे मेलखौ सामलायग्रा जोंनि काजलगाव आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि नोंथां, बेजों लोगोसे नुजाफैनो हानाय जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारिजों लोगोसे जोंनि लोगो आफादगिरि बिथांजों लोगोसे जोंनि एबसुनि जेसेबां मावथि सोद्रोमा बिथांमोन दं, आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथिखौ बावहरो। बेजों लोगोसे जोंनिनो UPPL दोलोनि मोननै ब्लकनि आरो बेजों लोगोसे हयथ' जोंना बे प्राइमारिनिबो थागोन, बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथिखौ बावहरबाय। बेजों लोगोसे स्पेसियेलि नोंथांमोननि नोंथांमोननि युथ्स बुंनो थाङोबा फिउचार जेनेरेसननि थाखाय नोंथांमोना जि मोनसे लामा दिन्थिनो जे थांगासिनो दङ, बोथ बयस एन्ड गार्लस नोंसोर बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा हामलायथि बावहरो। नोंथांमोना दिनै जोंनि बे ट्रेनिं प्रग्रामावहाय बाहागो लाफैदों। नोंथांमोना हयथ' साननो हागौ
निश्चय सानखागोन बेहाय बे ट्रेनिं प्रग्रामाव फैनानै माबा मोनसे मुलाम्फा मोनगोन होननानै नङा होमबा निश्चय नङाबाथ' फैनाय नङामोन ना माबा मोनसे मुलाम्फा मोनगोन नङा होमबा माबा मोनसे बेनिफिट मोनगोन बेनिफ्रायसो फैखादों नङा होमबा बेनि बेनिफिटआ बेनो दि नोंथांमोनहा जोंनि दि फैगौ जि रिक्रुटमेन्ट जागोन नङा होमबा दहायनो जोंनि आदाया बुंलांदों दि जोंना बिटिआर गोरोबथानि दफा हिसाबै मोनसे रिक्रुटमेन्ट जागोन बेजों लोगोसे मा जोंना रिसेन्टलि माखासे बावाखै मास मोनसे देर मास सिगां जोंनि एसएसबिनिफ्राय सिआइएसएफनिफ्राय माखासे एवारनेस प्रग्राम लानाय जादोंमोन नंगौ बै एवारनेस प्रग्रामा दसे सुंद' समनि थाखायल'मोन सप्ता खनसे बा बहाबा 10 दिन बहाबा सानबा बिदिल'मोन तो बे प्रग्रामावहाय हाजासे मानि नोंथांमोना मा जेनेबा एकदम गोथौयै डिपलि माबायदि फरायनांगोन माबायदि प्रेक्टिस खालामनांगोन बेखौ हयथ' मिथियाखैमोन जानो हागौ आरो बेबायदिनो मोनब्रैबो जिल्लायाव बाक्सा उदालगुरि क'क्राझार दिनै चिरां तो बे दाब दाब जायगायावहाय जोंहा सेन्टार बिदि बेखेवनानैहाय बैफोर लकेलनि जायफोर इयुथ जायफोरा गोसो गुदुं दङ बे पुलिस मिलिटारियावहाय साख्रि लानो थाखाय तो बिथांमोनखौ माने स्पेस जोंनि आखायाव बुंनो थाङोबा आरामसे जोंनि आखायाव दा 2-3 मासा दङ ठीक আছে 2-3 मासा दङ जोंनि आखायाव आरो बेजों लोगोसे जोंनि बे थांनाय जे सिआइएसएफनिफ्राय बेहाय बांगालदबायावनो मोनसे सप्ता खनसेनि बा 6 दिननि मोनसे प्रग्राम लानाय जादोंमोन नङा होमबा बे सोर बाहागो लायोमोन आखाइ थिखोलाय बे प्रग्रामाव तो निश्चय बाहागो लादों हिसाबै आं साननानै लायो दि नोंथांमोना अनलाइन एप्लाइबो खालामबाय नङा होमबा साबेसे खालामदों अनलाइन एप्लाइ बे सिआरपिएफनि रिक्रुटमेन्ट बेहाय अनलाइन एप्लाइ मोजां थिखोलाय आखाइफोरखौ नुवाखिसै ঠিক আছে थैंक यू सो माच तो नोंथांमोननि थाखाय मोनसे खाबु दङ ठीक আছে जोङो जेनेबा मोनसे एवारनेस प्रग्रामजोंहाय नोंथांमोनखौहाय एसे बुंनानै नोंथांमोना एप्लाइ खालामबाय खिन्थु दा खोथाया जाहैबाय जों बोरै पास जानो हागोन नङा होमबा तो बे पास जानाया गोरलै नङा आरो बे दा जि सिएपिएफनि जि रिक्रुटमेन्ट बे बुस्थुआ जोंनि बिटिआर गोरोबथाजोंबो लोब्बा नंखाया बे डिपार्टमेन्टेलि मोनसे रिक्रुटमेन्ट ड्राइभ तो जोंनि बिटिआर रेकर्डनिया बेसे आलादा जागोन खिन्थु नोंथांमोना एक्सपिरियेन्स लाग्रोनाया मोजां नङा होमबा नोंथांमोना एक्सपिरियेन्स लाग्रोनाया मोजां तो निश्चय नैबे जि सिएपिएफनि जि रिक्रुटमेन्ट जागोन नोंथांमोना मोनसे एक्सपिरियेन्स मोनगोन एग्जामफोरा बोरै जायो दा बेहाय आं मोनसे खोथा बुंगोन जायफोरा एप्लाइ खालामाखै बिथांमोना साननो हागौ जोंहा माबोरै जागोन नङा होमबा तो बेहाय जेबो जे साननांगौनि खोथा गैया नोंथांमोना गोसोआव बेखौ लाबानो जाबाय दि फैगौ समाव जि रिक्रुटमेन्ट जागोन बैनि थाखाय नोंथांमोना प्रिपेयार खालामनांगोन आसाम पुलिसाव मोनसे हिउज रिक्रुटमेन्ट जागोन नङा होमबा दा आसाम पुलिसावबो जोंनि बे आसाम पुलिसनि जि रिक्रुटमेन्ट जागोन बेहाय जोंनि बिटिआरनि दफाखौ लानानै मोनसे रिजार्भ मोनसे नाम्बार दोननाय जागोन बिदिनो ठीक আছে बे आसाम बे सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सआवबो फिउचार समावहाय मोनसे बिटिआर गोरोबथानि दफाखौ लानानै मोनसे रिजार्भ नाम्बारखौ लानानै मोनसे रिक्रुटमेन्ट ड्राइभ जागोन खिन्थु खोथाया जाहैबाय नोंथांमोना बै जेला रिक्रुटमेन्ट जागोन बेहाय जि मिनिमाम एकदम मिनिमाम जिखिनिखौ खारथारनांगौ जिखिनिखौ बारनांगौ जिखिनि मार्क्सखौ मोननांगौ बेखिनिखौ मोनाबा खिन्थु हयथ' नोंथांमोननि एलिजिबिलिटिया बेहाय जाहैनाय नङा जों नाजागोन दि नोंथांमोना साबसिन खालामो ठीक আছে दिनै बेहाय आं जि होनदों जेनेबा लामसाम 100नि बारा दङ नोंथांमोना ओरै हिन्जावसा बा हौवासा ज' नांनानै 100नि एसे बारा दङ थ' जोंना गासै बेसेबां दा ट्रेनिं सेन्टार जादों जोंनि बिटिआरआवहाय मोनब्रै जिल्लायाव बेहाय दासिम 20,000नि बारा लाइमोनफ्रा एप्लाइ खालामदोंबा बाहागो लादों ठीक আছে बबेबा सेन्टाराव 1,000 जनसिम सेंग्रा सिख्लाफोरा बाहागो लाफैदों खिन्थु बिसोरो गायै लास्टआव 150 बबेबा 100 बबेबा 200 बिदि थाहैदों ठीक আছে बेखौ मानि थाखाय खालामनाय जादों तो निश्चय नोंथांमोना माने डिफेन्स साख्रि मावनाया एफाग्राब गोरलै खोथा नङा ठीक আছে बेनि थाखाय नोंथांमोना खस्थ' खालामनांगोन आरो जि जोंना दा मास मोनसे जि ट्रेनिं प्रग्राम जागोन बेहाय नोंथांमोना एकदम गोख्रोङै बाहागो लानानै रेगुलारलि फैनानै डिसिप्लिन भाबे लानानै जायफोरा जोंनि लास्टसिम थाहैगोन नङा होमबा जायफोरा जोंनि लास्टसिम थाहैगोन डेफिनेटलि बिथांमोना मोनसे बेनिफिटखौ मोनगोन बिनि ठीक আছে दा हिसाब खालामबा जोंना गासै
32टा सेन्टारावहाय हिसाब खालामबा दासिम जोङो गासै 6,000 जि 20,000नि बारा एप्लाइ खालामदोंमोन दा 6,000 5,000 बा 6,000नि गेजेरावल' बे मोजांफोरा ओंखारबोबाय आं लुबैयो नोंथांमोननि गेजेरावबो बे मोजां होननाय माबाया फैनांगोन फैगोन ना फैया फैगोन ना बेनो दि मोनसे बे मोजां केटेगरि बुंनो थाङोबा दि जायफोरा गोसो गुदुङै खारनो हायो बारनो हायो बेखिनि केटेगरिसिम नोंथांमोना फैनांगोन जोंनि गेजेराव फिजिकेल इन्सट्राक्टर दङ दिनै रिटायार्ड पार्सन माने मा अलरेडि बे डिफेन्स साख्रिखौ मावखांनानै फैनाय मानसि दङ नङा होमबा दाख्लैसो CISFनि बेलायाव जेनेबा अनगयिं माने दानि साख्रि मावबाय थानाय माखासे जायफोर नङा होमबा बिसोरो फैनानै एसे फोरोंदोंमोन दा जोंनि लकेलावनो थानाय जोंनि बे एरियानिनो जोंनिनो मानसि रिटायार्ड पार्सन बिथाङा दा नोंथांमोनखौ फोरोंगोन फिजिकेलनि सायाव दा बेहाय माखासे साबजेक्टनिबो खोथा दङ निश्चय नोंथांमोना मिथिखायो इंलिश मैथ्स रिजनिं नङा होमबा आरो बेजों लोगोसे मा दङ अनलाइन कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशन तो कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशनखौहाय दा बोरै होगोन दा जायफोरा कम्पिउटारखौनो दांफोरनो मोनफेराखै कम्पिउटार खामानि मावनो मोनफेराखै नोंथांमोना माबोरै एग्जामखौ होगोन दा नङा होमबा दा जोंनि ट्रेनिं प्रग्रामाव जों बेफोर गासैखौबो लाजोबनो नागिरदों जोंनि बे ट्रेनिं प्रग्रामाव जों बेफोर गासैखौबो लाजोबनो नागिरदों साबजेक्ट्सनि सायाव जिखिनि मिनिमाम मोनसे मार्क मोननांगौ बेनि थाखायबो नोंथांमोननो स्टाडि मेटेरियेलनिफ्राय लानानै कुइसन्सनिफ्राय लानानै बेखौ बोरै सल्भ खालामो बोरै सर्टकाटफोरा मा बेनि स्टाडि गाइड ठीक আছে बेफोर गासैबो नोंथांमोननो जोङो फोरोंगोन लोगोसे प्रभाइड खालामगोन ठीक আছে दा बेहाय आं दा सोंदों अनलाइननि बेलायावहाय नायोबा बेहाय माखासे प्रसेस दङ एग्जाम होनायनि जायफोरा बे सोरबाफोर सिगां होनो हानाय होखांनाय सोरबा दं नामा बेहाय एग्जाम अनलाइन एग्जाम सिगां होखांबाय नोंथांमोना निश्चय नोंथांमोना एसे एक्सपिरियेन्स मोनगोन नोंथांमोना जायफोरा होखांबाय दा बेहाय हयथ' माखासेफ्रा मोनाखै जानो हागौ तो नैबे जाहाथे नैबे फार्स्ट एक्सपिरियेन्सआवनो जायफोरा मोनबोआखै जायफोरा मोनबाय बिथांमोना दा मोनसे कनफिडेन्सआ फैसिगोन नङा होमबा कनफिडेन्सआ फैसिगोन दि येस बे बुस्थुआ बिदि जायो खिन्थु जायफोरा मोनाखै बिथांमोनखौबो जों जाहाथे कनफिडेन्स लेभेलखौ जाहाथे जोङो स्ट्रं खालामना हरनो हायो मोनसे एग्जाम बा मोनसे आनजादावहाय आनजाद होनायनि सिगां कनफिडेन्सआ थाथारनांगौ नङा होमबा कनफिडेन्स गैयाबा बे एग्जाम होनो थांबा सिगाङावनो गिनानै थागोन बेनिखायनो कनफिडेन्स हिसाबै बे कनफिडेन्सखौ लानानै नोंथांमोना एग्जामखौ होनांगोन लोगोसे गासैबो मावथि लोगो नोंथांमोन लोगोसेनो दख'रा आफादनि सिङाव थानाय दालाइ आफादफोरनि मानगोनां मावथि लोगो नोंथांमोन लोगोसेनो बाहागो लानो हानाय काजलगाव 15 नं काजलगाव ब्लक UPPLनि मानगोनां गाहाय नेहाथारिजों लोगोसे बिथांनि मावथि लोगो बिथांमोन लोगोसे बाहागो लानो हादों 13 नं सिलेसिरां ब्लक UPPLनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे बिथांनि मावथि लोगो बिथांमोन लोगोसेनो बे ओनसोलनि साफ्रोमबो मानगोनां सानसुमै मेलेमजिबि नोंथांमोन लोगोसे बड'लेण्ड रादाबनि रादाब बुथुमगिरि मानगोनां बिथांमोन लोगोसेनो दिनैनि जे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानो फैनाय जोंनि ट्रेनिं लानो फैनाय आंगोनि फरायसा लोगो नोंथांमोन गिबियावनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं बे कमिटिनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरदों आसा खालामो नोंथांमोना फैबाय थानाय समाव जोंनि जे ट्रेनिं बेखौ मोजां लाफुंनानै फैबाय थानाय जानो गोनां जे रिक्रुटमेन्ट बेयाव नोंथांमोना मोजाङै पारफरमेन्स खालामनो हागोन जोङो मिथिगौ 2020 सननि 27 जानुवारि जे मोनसे बिटिआर एकर्ड जादों बेयाव एबसु थाबाय NDP थाबाय नङा होमबा UBPO थाबाय सिगनेटरिस अर्गेनाइजेसन बेनि गेजेरजों बेयाव मोनसे दफा लाबोनाय जादों जे NDP केडार्स बिथांमोननि जे रिक्रुटमेन्ट बिथांमोनखौ रिक्रुटमेन्ट होनायजों लोगोसेनो मा जोंनि लाइमोन बर' इयुथ्सफोरखौ स्पेसियेल रिक्रुटमेन्ट होनांगौ होननानै मोनसेबाव दफा लाबोनाय जादों बे दफा मथनैनो जोङो बे दफाखौ मावफुंनायनि सिगाङावनो बा रिक्रुटमेन्ट लानायनि सिगाङावनो जों बेयाव माबोरै बाहागो लानांगोन जोङो माखासे बिथिङाव जोङो सोलोंनानै लानांगोन फिजिकेलि जोङो खारनाय बारनाय